लामाया गाज्रि आरो हाब्रु दं। हेलौ लोगोफोर, नै जों दिनै ब्रह्मपुत्र दैमायाव बेरायनो थांदों। ओमफ्राय जों सानैल' बाइकजों थांदों आरो जों। नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। थांगासिनो जोङो दा, न'निफ्राय ओंखारजेनदों आरो दा। थांबाय था नै सिमोन दैमा इयो। लामाया एसे गाज्रि आरो इयाव बारा मोजां नङा लामाया। जों मेन रडजों फैयालासिनो ओरै गिदिंनानै फैदों आरो। नै सिमेन्ट दैमा इयो, लामाया गाज्रि आरो एसे ओइ ओंखारनांबाय, एसे गाज्रि हाब्रु गोनां लामाया गाज्रि आरो हाब्रु दं। लामाया गाज्रिथार आरो जों मेन रडजों फैयालासिनो ओरै गिदिंनानै फैदो जोङो। लामाया गाज्रिथार एकदम। जों बिदि मेन रडजों फैयाखै नालाय, खासा लामाजोंसो फैदों आरो। गाज्रिथार लामाया। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. Halo लोगोफोर, मोनहां जाथारबाय एकदम। दैमासिम मोनफैथारबाय जोङो।
बिराद गोजोननाय मोन्दों आरो दिनै बिराद गोबावनि उनाव फैनानै जायगाखौ एकदम सोलायनाय मोन्दों आराम मोन्दों नायनानै नै बरिया लाल दैमाखौ मोनसिगोन नुहुरबायानोसै आरो ओइ ब्रह्मपुत्र दैमा ब्रह्मपुत्र नै लोगोफोर मोनफैबाय जोङो लाल दैमायाव दैमायाव मोनफैबाय दैमाखौ नायदो नोंथांमोना लाल दैमा ब्रह्मपुत्र लाल दैमाया बहुत बार wah lalu दैमाया बेनिफ्राय जोबखाबाय लामाया दैमाया दैमायाव मोनफैबाय जोङो दा नै मोनफैबाय दैमायाव दैमाया नै गुवारथार बिराद गुसु आरो इनि दैया एकदम दांबाथाय बिराद गोजांलायो दुगैनोथ' हाखाया ओमफ्राय गोजां बोथोराव गरम बोथोराव बारा गुदुं जाया माबा जाया गुसु जाया गोजां बोथोरबा हले दुगैनो हाखाया इ दैयाव देन्जार गुसु ओइ नै गुवारथार wah ini जों सानैबो मोनफैबाय आरो दा गुसुथार दै दैया नै बिराद गुसु एकदम दा बारा गुसु नङा गरम बोथोर नालाय गोजां बोथोरावसो बिराद गुसु जायो मोनफैबाय जोङो सानैबो ओइ हाफोरखौथ' सिनायलानो जोंना हाया अबाव थाखो ओइफोरावसो थाबाय खोमा एकदम गेजेरावसो आवगाय जों ओइयावसो दंमोन गामिया जोंना ओजों दंजोबोमोन आरो ओइ नै गुवार बिराद ओरैजाय डिब्रुगड़ मोनो डिब्रुगड़ बारलांबाथाय ओरै डिब्रुगड़ मोनबाय आरो बिल्डिंफोरखौबो नुहुरो आरो हरबाथाय लाइट जोंनायफोरखौ नुहुरजोबो डिब्रुगड़ दं ओरैजाय ब्रह्मपुत्र लालि दैमा ना हमबाय दं ओइ आफाङाव ओमफ्राय खरा जे दं